হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে কৈছিল প্ৰমোদ বড়ো বেপাৰী কাৰণ তেওঁৱে এজন বেপাৰী ছাৰ তেওঁৱে BTC অঞ্চলৰ ৰাইজসকলৰ ইমোশ্যন লগত খেলি আছে এই 4 বছৰ 6 মাহত প্ৰমোদ বড়োৱে ছাত্ৰ ছাত্ৰীৰ চাকৰি দিব পৰা নাই खुलुमबाय रायजोफोर गिबियाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय रायजोफोर नोंथांमोननि थाखाय आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै स' रायजोफोर नोंथांमोना नुखादों UPPL पार्टीनि मोनसे खहा 160 सा सुबुङा BPF पार्टीयावहाय UPPL निफ्राय हाबबाय होननानै जोङो नुनो मोनदों नोंथांमोना ओरै सावगारियाव नुगासिनो दंखायो नाथाय बेयावहाय जेसेबांनाखि मानसिफोर दङना बेयाव नुनाय माने गासैबो गोसोमफोर गोजा दे जेरावहाय जोंनि बर' हारिफोरखौहाय जानजियाव खुख्रि खारलायनानैहाय बर'जोंहाय जुजिनो नागिरग्रा नै बिसोर मानसिया बेयावहाय गासैबो दंजोबो आरो बेयाव नोंसोर गेजेराव सासे सानै बर'फोर नुदों आरोखि दा बे गोसोमफोरनि गेजेरावहाय थांनानै BPF नि चिफ हाग्रामा महिलारी सारा मा बाथ्रा बुंदों एसे खोनासंनानै जाबाय মই যদিও একো নাপায় আমার গাঁৱত এনেকুৱা এনেকুৱা সমস্যা আছে এইটো হলে ভাল হয় না এনে ভোট নিদে মই জানো কোনো মানুহে এনে ভোট নিদে প্রথম চিন্তা করে মই যদিও একো নাপায় আমার গাঁৱত এনেকুৱা এনেকুৱা সমস্যা আছে এইটো সমাধান কৰি দিলে এইটো আশা কৰি সবে ভোট দিয়ে এতিয়া আপোনালোকে BPFৰ হৈ পেলাই ইয়াত মিটিং খুলিবলৈ আহিছে নিশ্চয় আজি BPF দলৰ সভাপতি হাগ্ৰামা আহিব নিশ্চয় কিবা এটা ক'ব আমাৰ ৰাজ্যৰ কাৰণে আমাৰ এই অঞ্চলৰ কাৰণে এইটো ভাবি পেলাই শুনিবলৈ আহিছে নে खोनाखाबाय दा मा बुंहैदों जोबोद लाजिंसिं दे एकदमबारे गाद्दि सेनो थाखायनो UPPL खौहाय फेजेननो थाखायनो बेफोरबायदि राव बुंलाबायहैदों अब्लालाय भटखौहाय एकमात्र गावनि पार्सनेलिनि थाखायसो भटखौ होयो नामा रायजोफ्रा जोंनि बर' रायजो राजाफ्रा माबा मोनसे 100 200 1000 500 मोननायनि थाखायनो सरकारखौहाय मोजां मोना नामा आं दिनै बिदिसो नुदों BPF नि चिफ हाग्रामा महिलारी सारनि बुंनाय रावखौ खोनासंनानै आं बेबायदिसो नुदों रायजोफोर दा नोंथांमोना खोनादों हाग्रा बिफाननि मन्त्रि EM रन्जित बसुमतारी सारनि खुगानिफ्राय बे बाथ्राया आं बुंनाय नङा जुदि BPF नि चिफ हाग्रामा महिलारी सारा नैबे बोसोरनि जे मार्चनि 31 मार्च खालार खालि आसाम एसेम्ब्लिनि बाजेट सेसनावहाय जुदि नुजाहैयाब्ला अब्ला बिथांखौहाय आसान गाननानैहाय गामि गामि रायजो राजानि सिगाङावहाय थाबायबायनो थिनदों थार बाथ्राखौनो बुंदों मानोना BPF नि चिफ हाग्रामा महिलारी सारा बेयावहाय नुजाहैनो गोनांथार सासे 17 बोसोर रायजो सालायनाय चिफआ बे जुथुम्मायावहाय जुदि नुजाहैयाब्ला अब्ला माब्रै जानो बेयाव नुजाहैथारनांगौमोन बियो नाथाय खनसेबो नुजाहैयाखै दा बे नोजोरखौ नायोब्ला जोङो BPF नि चिफ हाग्रामा महिलारी सारा बर' हारिखौहाय दैदेनग्रा सासे लिडार जाथावना होननानै आं साना रायजो मानो नुजाहैयाखै बर'नि नांगौफोरखौहाय बिख'नो थाखाय बर'नि जानाय जाथायफोरखौहाय प्रब्लेमफोरखौहाय सल्भ खालामनो थाखाय बेफोरबायदि जुथुम्मायावसो एसेम्ब्लियावसो सावरायनाय जायो मा जादों मा जायाखै बेखौ एसेम्ब्लियावसो सावरायो अब्ला बे एसेम्ब्लियावहाय सावरायहैनो थाखाय हाग्रामा महिलारी सारा खनसेबो मोखां नुजाहैयाब्ला अब्ला बर' हारिनि थाखाय मा बिनानै लाबोनो ना लाजिनानै थाङाखै ना गिदिर गोलावजों नुजादेरनो थाखाय गावखौनो एसे उसुबिदा मोननानै थाङाखै ना गिदों बे बिथांनि सायावसो बियो जेराय दा आं नुनो मोनदों जे बेयावहाय जेसेबांनाखि जइन जादों बांसिनानो गोसोमफोर गोजा आरो गोसोमफ्रा ओरैनो नोंसोरो नायनानै लाखा आरोना बिसोरो बर'नो भट होआ दासिमबो फाइनाल जुजिग्रासो बिसोरो बर'जोंहाय दा नैबे आंनि भिडिअखौ नायनानैहाय सोरबा सोरबा बर' बुजिग्राफ्रा एसे
गोरोन्थि बुजिनो हागौ आरो खिन्थु जोंनि बर' रायजो राजाफ्रा बुजिनांगोन दे सोरबायदि लिडारखौहाय जोङो सायख'योब्ला बिसोरखौहाय आउट खालामनो हागोन मोनथिबाय दा बिसोरखौ इन नङा आउट खालामनायखौसो जोङो जुजिनांगोन बिटिआर आव बेफोरबायदि बबे बबे जायगानिफ्राय माबोरै फैनानै थाफैनो मोनखो बेखौ साननायासो मोजां जानला मोनला सरकारखौहाय ओरैनो गाव गावनि उदैखौल' नायनानै सापर्ट खालामोब्ला हारिनि थाखाय खहा जागोन बेखौ जों बयबो साननायानो मोजां आंनि भिडिअखौ नायनानैहाय माखासे मानसिफ्रा गोबां गाज्रि गाज्रि कमेन्टबो होयो दा बे गाज्रि कमेन्ट होनायनिफ्राय गोजानाव थानायानो मोजां कमेन्ट होनानै मा मोनो आङो जे बुंनांगौ बाथ्रा दङ बेखौ आं बुंनानै होखागोनानो जेराव आङो नंथारै बाथ्राखौ आं माब्लाबाबो बुंफेराखै रायजो आरो मोनफ्रोमबो गोरोन्थिखौ आङो बिपिएफ पार्टियावनो नुगासिनो दङ आरो नुबोखादों अब्ला आं माब्रै बिसोरबायदि पार्टिखौहाय आं माब्रै बाख्नायबावनो रायजोफोर मानो आं बाख्नायनो दा बेखायनो आं बुंबाय थादों कास्टम बसुमतारी प्रहलाद ब्रह्म रिन्जय बर' बिक्रम दैमारि बिसोरनि खोथा बुंनाय रावावहाय रायजो राजाया दा गोजाव नङाब्ला गोग्लैगोन अलखदाव गारबोनाय रिउ रिउ बोसोर जेसेबांनाखि बर'आ खस्थ' खालामदोंमोन जेसेबांनाखि बर' हारिया नासयजादोंमोन दिनैनि समावहाय बर' हारिया नैबे 4 बोसोरनिफ्राय जोङो रावजोंबो नासयजायाखै रावजोंबो जोङो सोंखारि जायाखै रावजोंबो जोङो बुख्रुब सुख्रुब खालामजायाखै दा बेखौहाय बर' रायजो राजाफ्रा मानो बुजिया न' गंसे मोनैनि थाखायनो सरकारखौहाय दुसिनाय लामा दोंसे बानायनानै होजायैनि थाखायनो सरकारखौ दुसिनाय माबा मोनसे साख्रि होसोनायाव मोनैनि थाखायनो सरकारखौ दुसिनाय बेबायदि थासारिया जोंनि बर' रायजो राजानि सिगाङावहाय माब्लाबाबो जानो नांला रायजोफोर बर' रायजो राजाफ्रा सरकारखौ सापर्ट खालामनानैहाय माब्रै बर'खौहाय गोजौ लेभेलाव दैखांलांनो हायो माब्रै गुबुन गुबुन हारिफोर बायदि जोंबो संसार जानो हायो बेखौसो जोंनि बर' रायजो राजाफ्रा सेस्था खालामनांसिगोन दाबो दङ जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय सिगांनि जायफ्रा बोराय बैसोनि बोरायसा सुबुंफोर बिसोरो बै समावहाय बिपिएफ पार्टिनिफ्राय 500,000 थाखा लानानैहाय बिसोरो गाव गावनि भटखौहाय धंस खालामदों दिनैबो बिसोरो फिउचारनि सोमोन्दै साननो रोङा मिथिबाय दा रायजोफोर बिसोरबायदि मानसिया अमा बेदर सेरसे बायनानै हरजाब्लानो सरकारखौहाय मोजां मोनो नाथाय बेबायदि माब्लाबाबो दासानसै मिथिबाय दा गावनि हारिखौहाय गुबुन हारिनो फाननो थाखाय माब्लाबाबो सेस्था दाख्लाम गोबां मानसिया बुंबाय थादों प्रमद बर' बेफारि प्रमद बर'आ मानो बेफारि जाखो माब्रै बेफारि जादों प्रमद बर'आ गुबुन हिनजाव लानायनि थाखाय प्रमद बर'खौहाय हारि फानग्रा होननानै बुंदों प्रमद बर'आ गुबुन हिनजाव लादों दा प्रमद बर'आ गुबुन हारिनिफ्राय गावनि हारियावहाय लाबोनानैहाय मानसि फेहेरफैनो हादों बियो गोजोनथावनिसो बाथ्रा नाथाय जाय सुबुङा बर' हारिनि आइजोफ्रा गुबुन हारियाव थांनानै गावनि हारिखौहाय जोगारनानै गुबुन हारियाव थांदों नै बिसोरबायदि मानसियासो लाजिनो गोनां मानो होननानै बुङोब्ला मोनफ्रोमबो धोन सम्पति आसार खान्थि कलाक्षेत्र गासैबो धोरोम हारिमु बियो हौवा मानसिनियावसो थायो हिनजाव मानसिनियाव थाया मिथिबाय हिनजावा थाङोब्ला बियो खहा जागोन बेखौसो जोङो साननो गोनां मिथिबाय दा प्रमद बर'आ गुबुन हारिखौहाय लाबोनानै हाबा लानो हादों रंजाथावनिसो बाथ्रा जोङो गुबुन हारिनिफ्राय मानसि मोनदों मिथिगौ दा रायजोफोर नोंथांमोना नैबे सावगारिखौ नाय कास्टम बसुमतारीनि सावगारि बियो बोरैबा नायोब्ला मैसो बेह्राफ्रा सौलायनो थाखाय जुगुमलायनानैहाय नेरनाय बायदि नुखायो मानसिखौ दा बिनि बासनखौ खोनासंदो ओमफ्राय माबायदि बासन होयो नोंथांमोना खोनाखाबाय दा माबायदि बासन होयो कास्टम बसुमतारीया खाथियावहाय जुदि सोरबाफोर बागदावग्रा थायोब्ला बागदावनानैनो माथ्रि नांलायगोन खोमा हग्रानायफ्रा दा बिसोरबायदि मानसिनि खोथाखौहाय जों खोनासंनानै जेबो लाब गैया
जोंनो नांगौ मोजां सरकार, मोजां हारि दालांनो हानाय, मोजां साननो रोंनाय, फिउचारनि थाखाय खामानि मावनो गोरों सरकारखौसो नांगौ। हाग्रामा महिलारि सार बायदि जानला मोनला खोथा बुंलाबायनानै होग्रा सरकारखौहाय जोंनो नाङा। आंथ' सानखायो, अराय सम आं सानो जोङो फिउचारनि थाखाय जुदि सरकार नांगौब्ला जोङो माब्लाबाबो बिपिएफनि सिटखौहाय जोङो सरकार दाबानायसै। मिथिबाय दा रायजोफोर? बिपिएफनि सिटआ एकमात्र गादिखौल' टारगेट खालामबाय थादों। बियो हारि धोरोम रावखौबो नाया। बियो गादियाव गसंगनो हाबाथाय बर' हारिखौबो एरख'गोनसो। बेबायदिसो बिनि थांखिया। मिथिबाय? नोंथांमोना नुबोखाबाय 17 बोसोर सोरजों दावहा नांदों, सोरजोंहाय नांलायदों, सोरजोंहाय होसो जादों। दिनैबो बे एखे अबस्थाखौनो बिपिएफ पार्टिनि मानसिया खैसार साबाय थादों। आं लास्टआव मोनसे बुंनानै फोजोबनोसै रायजोफोर। गुदिया जेरै दालाय दासायाबो बेबायदिनो। बिपिएफ पार्टिनि हाग्रामा महिलारि सारा जेरैहाय मिथिं दावथिङाव जानला मोनला बाथ्रा बुङो, थिग बेबायदिनो बिनि मावथिफ्राबो गोदाव सोराव बाथ्रा बुङो। माब्लाबाबो भेलु गोनां बाथ्रा बुंनो रोङा हाग्रामा महिलारि सारनि खुगानिफ्राय। एसेबां बोसोर नुबोबाय, दासिमबो बियो बर' हारिनि थाखाय बेसेन गोसा बिबुंथि लाबोनो रोङा। अब्ला जोंनो मानो बेबायदि सरकारखौ नांगौ? नैबे 5G मुगायाव रायजोफोर फैबाय थानाय समावहाय जोङो इउपिपिएल पार्टिखौ आरोबाव देरहाहोनानै ट्राइ खालाम नायनि मा बावो बिसोरो। आरो आं मोनसे बाथ्रा बुंबावनोसै, जोंनि बर' रायजो राजाफ्रा मा हास्थायो? दा दैदेनगिरि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायाबो जानो हागौ, नाथाय गोबां सोरबा रायजो राजाफ्रा नायो जानो हागौ। जोंनि बर' हारिनि हास्थायनाया बेनोल' रायजोफोर, रायजो राजानि हास्थायनाया। दा सरकारनिफ्राय आंनि मोनसे रिक्वेस्टआ बेनो, नोंथांमोना फैबाय थानाय बिटिसि इलेक्शननि सिगां गामि गामि हाबनानै बबे ओनसोलाव बबे बिसिडिसियावहाय लामाया जायाखै, बबे जायगायाव दालाङा गैया, फिसा फिसौब्लाबो गामि बिथोराव हाबनानै लामाफोरखौहाय फोसाबनानै हो। अब्लानो बबे बिपिएफ पार्टी बिलाइ एसेबां बोसोरनि उनावहाय चिरां जिल्लाखौनो होन, बाक्साखौनो होन, क'क्राझारखौनो होन, गसाइगावखौनो होन, गासैबो जायगायावहाय बिपिएफ पार्टीया लामा बानायनानै होआखै। मोनफा मोननै लामाल' बानायना होदों। मोनफ्रोमबो गामियावनो नोंथांमोना हाबै लामाखौहाय फोसाबनानै हो। अब्लानो इउपिपिएल पार्टीया हारसिंबो सरकार दानो हानायनि लामा दङ। मिथिबाय दा रायजो? बेनो आंनि रिक्वेस्ट खालामनाय इउपिपिएल पार्टीनिफ्राय। स' रायजोफोर भिडिअआबो बेसेखिनियानोमोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला हायोब्ला आंखौ सापर्ट खालाम, लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय।